रां होनाङा लाबासिनो माने मोजाङै मोजां पास जानो हाबाय आरो ना माने बोसोरथामानो जाबायमोन प्रिपारेसन खालामनाया माने बे आंनि थार्ड एटेम्पमोन आरो ओमफ्राय जोंथ' खोनानो मोनोमोन गोदो माने रां होआबा पास जाया बेफोरबायदि आरो बेफोर माबा मिथ बायदि मोनो आरो बेफोरखौ माने नाजानाय थायोब्ला जाफुंसारगोन। कचिंआ सुपार 50 मिशन जे माने 2022 नि आगस्टआव फार्स्ट बेच हिसाबै जोंखौ दिल्लीयाव लानानै थांदोंमोन आरोना ओमफ्राय जों 11 मान्थनि कचिं मोनदोंमोन चाणक्य IAS इन्सटिटिउटआव जोबोद गोजोननाय मोन्दों माने रां होनाङा लाबासिनो माने मोजाङै मोजां पास जानो हाबाय आरो ना माने बोसोरथामानो जाबायमोन प्रिपारेसन खालामनाया माने बे आंनि थार्ड एटेम्पमोन आरो ओमफ्राय जोंथ' खोनानो मोनोमोन गोदो माने रां होआबा पास जाया बेफोरबायदि आरो बेफोर माबा मिथ बायदि मोनो आरो बेफोरखौ माने नाजानाय थायोब्ला जाफुंसारगोन बेफोरो आरो बे नङा जे खेमसे होनानैनो पास जागोन बेबो नङा माने नाजानायखौ कन्टिनिउ खालामनांगोन जोंनाव माने पारसेभारेन्स थानांगोन आरो कन्टिनिउटि थानांगोन आरो कनसिसटेन्सि थानांगोन फरायनायाव खेबसे फेल जाबाय आं हानाय नंला कारनसै बेफोरबायदि जानाय नङा आरो बेफोरबायदिजों माने कचिंआ सुपार 50 मिशन जे माने 2022 नि आगस्टआव फार्स्ट बेच हिसाबै जोंखौ दिल्लीयाव लानानै थांदोंमोन आरोना ओमफ्राय जों 11 मान्थनि कचिं मोनदोंमोन चाणक्य IAS इन्सटिटिउटआव बेनिफ्राय फैनानै माबाखौ होफैबाय APSC एग्जामखौ होफैबाय ओमफ्राय इन्टारभिउसिम सहैदोंमोन खिन्थु बाहाय उथ्रिसार जानो हायासै आरो माने नामा सेलेक्सन लिस्टआव फैयासै बेनि उनाव आरो गुवाहाटियाव माने गावनो निजे रुम भारा लानानै थानानै फरायनाय जादोंमोन आरो बे खेब नैथि खेबावबो माने उथ्रिसार जानो हायासै आरो माने सेलेक्सन जानो हायासै खिन्थु एबार बे गोसोआ बायाखै माने बायदों एग्जाम फेल जाबा एसेयाबाबो इमसना फैखायो नालाय गोसोआ बायदों खिन्थु नाजानायखौ गाराखै आरोना आं नाजाफिनबावगोन बेफोरबायदि आरो एबारबो बेबायदिनो आङो सानदोंमोन जे आं एबार पास जायामोनबाबो आरो नाजाबावगौमोन आरो आं होबावगौमोन बेफोरबायदि आरो दायो मायाव सेलेक्सन जादों आङो दा आसाम फाइनान्स सार्भिस जुनियर ग्रेड 2 होनो आरो क्लास 1 ग्रेड 2आनो जाहैबाय नोंथांनि एड्रेसा आंनि एड्रेसा आं बंसिगावनि दतमा जोंना पस्ट अफिसा ओमफ्राय जिल्लाया क'क्राझार बेनो माबाफोर प्रफेसन माने आं दा क'क्राझार मेडिकेल कलेजाव डिसेम्बर मान्थनिफ्राय मावगासिनो दं आरो DMAनि आन्दाराव रिक्रुइट जानानै आरो ADRE आवबो मोनदोंमोन आमिनगावआव इमप्लयि स्टेट इन्सुरेन्स स्किम होननाय बाव मोनदोंमोन आरो डिपार्टमेन्टआव ओमफ्राय बाहाय थाङासै आरो आमिनगाव बे क'क्राझाराव खाथि जानायखाय गंसिगावनिफ्राय खाथि जायो आरोना बिदिनो 15 किल'मिटारसोल' जायो ओंखायनो बाहायनो थानाय जाबाय आरो ओमफ्राय दा रिजाल्टआबो मोजां जाना होबाय APSC आनजादा नोंथांनि साक्सेसफुलाव सोरखौ क्रेडिट होनो सानो सार आङो आंनि बिमा बिफाखौ गिबियावनो होनो सानगोन बिनि उनाव आंनि लोगोफोर दं आरो सासे लोगो दंबावो आसमि होननाय बेबो आंखौ बिराद मदद होदों आरोना नट्स एक्सचेन्ज खालामनाय आरो सासे सर्न होननाय दं बेबो माने लेंगुवेज जे माने जोंना एसे आसामिसाव प्रब्लेम जायोमोन नालाय दा बेखौ माने प्रेक्टिस खालामनाय मानाय बेफोराव एसे मदद होदों आरो आङो बर' मिडियामनिफ्राय बर' मिडियाम गुरुदेब कालिचरेल एकाडेमि दतमायाव फरायदोंमोन माबायदि नाजायोबा माबायदि फरायोबा नैबे APSC बायदि मोनसे हार्ड एग्जाम सार गिबियावनो जों थांखि लानांगोन जे आं APSC एग्जामखौ पास खालामगोन बेफोरबायदि मोनसे थांखि लानांगोन आरो बेबायदि नङा जे माने आं होनायनानै नायनोसै बेफोरबायदि नङा माने थांखि लानांगोन जे आं APSC नङाबा UPSC जेनेबा सिभिल सार्भिस एग्जामखौ मोजाङैनो फरायनानै होनो दा जुदि जोङो गिबियावनो जे मोनसे बेस बेखौ जुदि जोङो थियारि खालामनानै लाखायोबा जोंनो इयुनाव माने नैथि खेब थामथि खेबनि थाखाय जेब्ला एटेम्प खालामो अब्ला एथ'ग्राब गोरा जाहैयो आरो बे बोसोरावबो आंनाबो बेबायदिनो एसे माने न'आव थानानै बारा फरायनाय जायामोन ओंखायनो आङो मेन्स एग्जाम जानायनि 2 मास सिगां माबायाव गुवाहाटियाव थाहैनानै लोगोनावनो थादोंमोन सिगां ओमफ्राय उनाव रुम भारा सोलायनाय जादों आरो माने निजे रुम लानानै मास मोनसेयावनो मोजाङै प्रिपारेसन खालामनानै पास खालामनो हानाय बायदि जाहैबाय आरो दायो लाइफआव एकदम देरहानाय मोनबाय सार मोजां मोनदों मोजां औ